अच्छा बारो थाइबानि लारु मानि धरना होफैदों नोंसोरहा? आदा आंनो दुर्गा फुजानि दख'ना नांगौ। आफा आंनोबो दुर्गा फुजानि गस्ला नांगौ। आंनोबो नांगौलै आफा। देलायग्रा, गस्ला लंपेन्ट, जुता, ओमफ्राय खानायाव कालार खालामजानो। बा आरोबाव माबा? आंनोबो बे बाराव जुथा नांगौलै आफा। अच्छा बारो थाइबानि लारु सासेयाव 1000 होगोन बास। आदा बे 1000 फैसाजोंलाय मा जानांगौ जाखो? दख'ना गांसेयानो 1500, 2000, 3000, 4000। बे 1000आव आङो जेबो मोजां दख'नाखौनो मोना। मा मोना बेलाय? माथो नोमबाजेले 500 थाखानिबो दख'ना गानो? अन्नानै 500 थाखा बारा होनो नागिरबावदोंसो आं नोंनो। आंनो ब्रेन्डनि दख'नाखौसो नांगौ। बेनिखायनो आंनो फैसा 5000 नांगौ। आंनोबो खानाय कालार खालामनायावनो 500 थाखासो थांगोन। देलायग्रा सानस्क्रिन बायनायावनो थांगोन। आंनोबो हले एबार बानलु बेदां गाननाय जुथाखौसो नांगौलै। अच्छा माबायदि गानो बानलु बेदाङालाय? आं दिनैसिमबो जुथाखौनो सोलाय गाना। मालाय बानलु बेदाङा एसे दामि जुथा गानो। मालाया दामि जुथा गानबा नोंहाबो गानगोन नामा? दामि जुथा गाननानैलाय मा मोननो? आथिङाव सुहाबाबानो जाबायना। दाम खमनि जुथाबाबो बेनो, दाम गोसानि जुथाबाबो बेनो। आरो बैयो मा होनदों 5000 नांगौ होनदों नामा? माने 1000 फैसाया थोआ नोंसोरनो? ओरै थोनांगौ जाखोब्रा जुथा मोनसेनि दामानो 20000, 3000। ओइ मा होनखो 20000, 3000नि जुथा? आंनो दिनैसिम 1000नि बारा जुथा दामि गानाखै। नोंलाय बहानि 20000, 3000नि जुथा गाननो नागिरखो? जुथाफोरखौ एसे दामि गाननांगौब्रा आफा। आरो आं दिनैसो फार्स्ट टाइम बिदोंना दामि जुथाखौ। आंनो हले 2000 नांखागौलै। फै बेथि नोंहा माबा डिमान्ड? आंनो गस्ला गांसे मोनबानो जाबाय। होइना बाट लानजाय थेमपाट बेहा बिराद मोजां आंना अफ्रि बेथिया। नोंसोरलाय मा एसे दाबियोलै? मा एसे दाबियो? जोंनि मोन्थायखौसो दाबिदों दा जोंलाय। जोंहा मोननो गोनांखौसो बिदों दा। मानि थाखाय मोननो गोनां दं नोंसोरालाय आंनिफ्राय? आं नोंनि बिनानाव। आं नोंनि फिसाला। जेबोला फुजा मेला बैसागो मागो जायो होमबासो नोंसोरा आंनिफ्राय मोन्थाय मोननो थाखाय नोंसोर दाबि खालामो। खामानि मावनोबालाय माथो जेबो गैया। मोना सासेयाव 2000 होगोन। बेखौ लानोबा ला, लायाबा था। चला थांफैफोर सिरि था। अन्नानै नोंसोरनो 2000 होनायाबो नोंसोरनो थोबावा। बिथिंजाय इलेक्सन फैगासिनो दङ। जेनगोन ना देरहागोन खुनु आटा पाटा गैया। नोंसोरबो बुजिनांगौब्रा मा फुजा मेलाबानो बायदिसिना बिबाय थानाय। माथो नोंलाय गोदो नोंबो बियोमोननो बिमानाव? आं बियामोन। बियासो जागोन। नोंसो आइनिफ्राय बांसिन दाबि खालामोमोन ना आयै? नंनायालाय नंगौथ' आरो। आयै गोदो आं नोंनिफ्राय बिबाबो मोनामोन मिथिबायना। बेनिखायनो बिसोरनि खर'खौ फेदेरनानै होनाङा। जा एसे हायो बेखौनो होबानो जाबाय आरोहाय। आं मालाय माथो बुंनो हाबावनो। दानि जुगनि गोदान मुगानि गथ'फोरनि बिनायफोरखौलाय। गोदो जों उन्दैफोरबा थाइसे थाइनैयानो बेसेबां बुरजामोन। 10 थाखाबाथ' बिराद थोब्रेलायबायसोमोन जोंना। दाना माबा हनै 1000बाबो थोआ, 2000बाबो थोआ। गोदोनि दिना गैलाना। गोदोनि दिनाव मबाइल गैयामोन, दानि दिनावथ' दङ। गोदोनि दिनाव लाइट गैयामोन, दानि दिनावथ' दङ। बेनिखायनो गोदोनि दिनखौ मानो लाबोबाय थायो नों? गोदोनि दिनखौनो लानानै दानि दिनजों रुजुबाय थायो। आच्छा जाबाय दे जाबाय। आंनि खर'खौ गला खालामनांला। 3000 होनोसै आङो। थेंक इउ आफा। हरदो आफा फैसाया। मा बिबान दानो लोगो मोनगोन नामा? दाय हरगोन दाय। केस गैथ'आ दा। आफा नों आंनो गस्ला बायनानै लाबोबानो जागोन। होइना बाट लानजाय टेम्पाट पाट। आरो नोंसोर सानैया मा गसंबाय थाखो? दाय होगोन आं फैसाखौ। आंनो 5000 नांगौ आफा। आंनो हले दामि जुथा नांगौ। एमाव राजा नों साइडआव थाथ'। दाउदै ओरै फै। मा बायगोन नों? दख'ना गांसेयावनो 3500 खोमा। माखासेखौ आं देलायनो बायनो। गैया 4000ल' मोनगोन। 5000 होनो हाया आं। आरो नोंनि जुथानि दामा बेसेबां होनदोंमोनलाय? आं जि जुथानि दामखौ फसायदोंमोन बे ब्रेन्डनि नामानो जाबाय आदिबास। मा आदिबास? मा बास? आदिबास ADDIBAS आदिबास। मा खोनाफैदो ब्रेन्ड बेलाय? बहा खोनानोब्रा आफा नोंलाय? दिनैसिम ब्रेन्ड होननाय बुस्थुखौनो मिथिफेराबा नोङो? मालाय बानलु बेदाङा बेसेबां दामि गानो। बे बानलु बेदाङा दामि गानबानो नोंबो गानफागोन नामा? मानोथो एसेबां बुरजानि जुथा गाननो नागिरखो आबौ? बे बाराव आंनो दामि जुथा नांगौ। बास। माखौ एसेबां 20000, 3000नि जुथा गाननो नागिरखोहाय बेलाय? हामगौ एसेबां दामिनि जुथा गाननो? बेजों बेसेबां बुरजा बुस्थु मोनगोन नोङो? आं मिथिया। बे बाराव आंनो दामि जुथा नांगौ। आदिबासनि जुथा नांगौ आंनो। बेसेबांथो जुथा मोनसेखौल' गानबाय थानो? सासे एमएलएनि फिसालायानो एसेबां बिदि गाननांगौबा मा जागोनब्रा आंलाय? एमएलएनि फिसालाबानो नों बेफोरबायदि मोनगाननांगौ नामा? नेपालाव मा जादों नुवाखै? एमएलएनि फिसाजोफोरा दामि ससियेल मिडियाआव फट' हगारनानै मानानै मा जादों बिमा बिफाया? होसो जालायनाय जाबाय आम नागरिकजों। आंबो बिदिनो खालामनो नागिरदों नामा? दामि जुथा गानना देखायनानै नों मानसिफोरजों होसो जाहोनो नागिरदों आंखौ? बहा माजों रुजुदों? आं जरासेल' बिदोंलै आं मिथिया। खोनाबाय? दानि जुगाव मिनिस्टारनि फिसाजोबाबो बांद्राय देखायजाला। पाब्लिकफोरा नोजोर होयो। बेनिखायनो दामि जुथा गाननायखौ बन्द' खालामनांसिगौ मिथिबाय? आंखौ जेबो बुंनाङालै। आं दिनैसो दामि जुथा मा बिफेरखो काहानिखौनो दिहुनलायबाय। बे
दुखुथिया जिउ आंनो जुथा मोनसेखौनो होनो हाया नोंसोरो आइबो दं आबैबो दं आफाबो दं मा दुखुथिया जिउ खालै दिनैसिम आङो 20 बोसोर जालायबाय दिनै आङो जेबो मोना माने 20 बोसोराव आङो 20,000नि जुथा मोना आच्छा कालकुलेटआ बिराद मोजां माथो बोसोरसेयाव 1000 बोसोरसेयाव 1000 बा सुद नामा बियो ओमफ्राय दा 20 बोसोर जानायखाय 20000 बेखौनो साननानै लादो बिनिखायनो आंनो 20000 नांगौ ना बिनि खम ना बिनि बारा जायखिजाया आं बे फुजायाव दामि जुथा गानगोन बास बेखौल' मिथिसै आं ओइ मा 20000नि जुथा गाननो दावराव जागासिनो दङ नोंलाय सोरबा जागोन आंजों मिथिबाय सोरबा जागोन नांगौबा आङो खावलाय फारनैखौ फाथिनानै होगोन होमबाबो आंनो 20000 फैसा नांगौ बास जुथा नांगौ आंनो जुथा बानलु बेदां गाननाय जुथा माबायदिथो गानदोंलै बे बानलु बेदाङालाय खालि बिनि जुथाखौल' नोजोर होगासिनो बियो आंनो जुथा नांगौ आं दा दुखु जाथ'नो गोसो गैया माने आं दा बोराबथ'बाय उनावहाय दुखु जानांगौबा आं मिथिला आरो मा जागोन मा थागोन देग्लायनि फुजायाव आंनो जुथा नांगौ ओमफ्राय डायलग बाजि बुंनाङाल' आरो ना फुजाया जुथा बियाखै फुजाया आमुक थामुक बियाखै होननानै बेफोर बाहानासो होआ होननानै बेनिखायनो होनो हानायावनो आंनो 20000नि जुथा हो बास 8 बिबासनि जुथा गानगोन आं 8 बिबासनि ओमफ्राय आं बांद्राय गोलावै बुंबाय थाला आंनो दा मोनायाव जुथा नांगौ ओइला जामाइला 20000नि जुथा नांगौनो बेनो 20000नि खबरदार रावबो बेनो फैसा एक्सट्रा होनाङा मिथिबाय ना आंनाव बेफोरबायदि फैसाबो गैया आरो 20000 जुथा गाननायखौ आंबो मोजां मोनथारा मा 20000नि जुथा बेलाय हा फिसालाया गोबावजों खेबसे बिनायखौलाय होदो आरोहाय 20000 बाबो ओइ नोंबो जाजाद होनबाय थायो गोदो आंबो मोनाखै आंबो फिसाफोरनो होआलै दरखार गैया आयो मा होननाय जाखोसै हे शाला बानलु बेदांनि बायदि जुथाखौ मोनमारला होमबा आङो बे बाराव आंनो जुथा दामि नांगौ दङ गैया मिथिथारालै एसेबा गोबावनि उनावसो दिनैसो फार्स्ट टाइम दामि बुस्थु बिफेरदों आं बिफानाव माव आबौ मा खालामबाय थादों बेवहायलाय हारसिंलाय आं बिराद दुखु जादोंलै आबै मानो सोरबा माबाफोर होनलायबाय नामा नोंखौलाय माथो बुंबावनो आबै आंनो जुथा बायनो फैसा नांगौ होननानै बुंबाबो आफाया खोनासङा मालायखौबा जि अनो गावनि फिसालानोबा जेखौबो होनो बिराद कन्जुस जायो आं बेनाव बेसेबा गोबावनि उनाव दामि मोनसे जुथा बिबाय बेखौनो होआनो आंनो आं बिराद दुखु जादोंलै आबै बिराद दुखु जादों हा बेसेबांथो नांगौनो जुथा बायनोलाय 20000 आयो 20000 गोजोन 20000नि जुथा गाननो लुबैदों आंनो बेनिफ्राय जेबो नांला आं जेबो बिथ'थारला आंनो 20000नि जुथाखौल' नांगौ आं बिराद गोबावनिफ्रायनो नायनानै दोनबाय थादों आरो आं बे जुथाखौ बिराद बोसोरनि सिगांनिफ्रायनो गाननो लुबैबाय दंखायो दा बिफाया बिबाबो मोनाबाय माथो खालामनो आंखौ रावबो अनालै आबै आंनो रावबो फैसा होआ बेनिखायनो आं दुखु जादों दिनै दे दुखु जानाङा आंनाव अमा फाननायनि फैसा जमायनाय दङमोन बेखौनो लादो मा होनदों नंमारगौ औ बेखौनो लादो औ आंनाव एसे फैसा दङ दा मोनायाव थांनानै लायबानो जाबाय आबै आइ लाभ इउ नों बिराद मोजांलै आबै नोंसो आंनि खोथाखौ बुजिबाय दे जेबो नङा उनाव खामायनानै होफिनबानो जाबाय नोंबैनो लासै लासैनो जागोन दे आबै जागोन आं नोंनो देनां खामायनो हाबा होफिनजोबगोन आबै नों बायदि अनसुलि आबै गैयालै आइसो अनो नों आबै रावनोबो खोन्थानाङा दे आं फैसा होगोन होननानै जागोन दे आबै रावनोबो खोन्थाया दे नोमानोबो खोन्थानाङा नोमफानोबो खोन्थानाङा आरो अके आबै जागोन दे आंनि आबै गावदां आं रावनोबो खोन्थाया मा खोन्थाया जालायदोंहाय बिबै फिसौ महाराजा मा जानायथाय जेबो जायाखै जोंहा बिबै फिसौ रायलायदों आरोलै ओमफ्राय नै फैसा बिबाय थानाया नोमफानि सिगाङाव दावराव खालामबाय थानाङा नोङो 20000 गोजोन फैसा बिनाया आंनाव 5000 फैसा दङ बेखौ लादो आरो दाम खमिनि जुथा बायदो जागोन दे जागोन मोजां होमबालाय आं दुगैनोसैलै ओमफ्राय एमावनो फैसा जासिखुमादों नामा नोंलाय हाय एसे एनैखौलाय बिदोंमोन आरो आंनावबो थाबाबो फैसाफोरखौ होलाबाय थानाय बांद्राय फैसा मोनबा खर'आ देरो दे जागोन जोंलारि नों सनाखौबो फाननोसै होमबा औ बानलु बेदांनि अख्राखौ नायनो बाबाय आं बेनिखायनो सनाखौ फाननोसै आं नों माखौ मोजां नुयो बेखौनो खालामदो आं दा स्कुटिखौबो लेपटपखौबो सनानि मालाखौबो फाननोसै बिनि उनावहाय जि फैसा मोनो बेखौ आं बानलु बेदांनो हैनोसै आं बेनिफ्राय धार लानानै आं बेजों बायदिसिना होनजाबाय थानो गोसो गैला जागोन दे जोङो माला फाननो फैदोंमोन जागोन दे ओरै फै आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा दिनै आं नोंसोरनो खोन्थायालासिनो माला फाननो नागिरबाय आं उनावहाय बे मालाखौनो लांफैफिनगोन नोंसोर जेबो जिंगा सिनाङा जोंलारि फिसा नैबे सन्दुकआवबो फैसा सोनानै दोनदों आं बेखौबो लादो आरो स्कुटिनि बायना मोननाय फैसाखौ लानानै नों बानलु बेदांनो हैदो जोंलारि आइ बे लेपटपखौबो फाननोसै आरो नों जेबो नङा आइ लेपटपखौलाय उनावबाबो मोनफिनखागोन आं बानलु बेदांनो आं सप्तासे टाइम होदोंमोन ना टाइमाबो बारा गैला बेनिखायनो आङो बेखिनिखौ फाननानै हैनोसै 4 लाख मोनखागोन आरो आंनाव एसे दाखालिनि आग्लायनाय फैसा दङ बेजों मिलायनानै 4 लाख जाखायो दे फिसा हैदो नोंसोर जेबो जिंगा सिनाङा मोजां खामानि मावगोन आं एबारनिफ्राय आरो गाबोननिफ्राय आङो हाथाय दख'नाबो फानहैगोन दे जोंफोरबायदि मानसियालाय खस्थ' मावाबालाय
बहाथो मोनजानो बयबो माबा मोनसे मावनानै जायाबा ओरैथो सोलिनो आरो दे होमबालाय आङो बे सिख्लाखौ लिंहरदोंमोन स्कुटि लांफैनो दाबो फैयासै माथो हनै फैबाय स्कुटिया बेनो ना औ बेनो बोरै आं गाखोना नायनि दे नाय स्कुटिया मोजाङानो दाबो जेबो मोनसेबो बुस्थु गाज्रि जायाखै जारौ दे मोजाङानो आं स्कुटिखौ लांखानोसै कलेजाव थांनांगौ दङ आंहा दे फिसा फैसाखौ सोरनि आखायाव होनांगौ बे जोंलारि फिसानि आखायाव होबानो जाबाय दे होमबालाय आङो स्कुटिखौबो लांनोसै लेपटपखौबो लांनोसै जागोन दे एफा खस्थ'यै खामायनाय न'खरनि मोनसेल' सम्पथिमोन बेखौबो दिनै हरनांबाय जेबो नङा आयै उनाव बायफिनगोन जोंहा रथ'लाय मामोन खेबसे मोजां नायबावनि आं स्कुटिखौ मानो होनोब्ला बे स्कुटियानो जोंनि न'खरनि फार्स्ट स्कुटि आरो जोबोद खस्थ'यै बायनाय आसा खालामो नों बे स्कुटिखौ सालायनानै मोजां मोनगोन आंथ' दानो मोजां मोनखाबाय दे बिदिबालाय आंहा कलेजाव थांनांगौ लेट जाथारबाय थेंक इउ वेलकाम आयै माखौ सिन्था जाबाय थाखो बे स्कुटिखौलाय लाफिनखागोन ना नायबायल' था देनां आं माहाजोन जाबा स्कुटिनि जायगायाव आं कार लाबोगोन आरो नोंसोरखौ गाखोहोगोन दे फिसा हरदो फैसाया बानलु बेदांनो दाहाय हैनांगौ आंहा दे फिसा गासैबो फैसाया रेडि जाजोबखाबायबा औ फैसाया जाजोबखाबाय दे होमबालाय आरो नों बे न'आवबो फैलायबाय न'आनो मोननै मोनथाम दङ बबेबा मोनसेखौथ' आं सिलिंखार खालामनांगोन ना आरे नोंसोर खोथाखौ बुजिया नालाय आं एक्सन खालामोब्रा एक्सन आंनो 50 बिगा हाखौ मानो दाबो लिरनानै होआखै जेब्लासिम आं जेबो मोना अब्लासिम आं जिरायनानै थायाब्रा एसेबां बुरजा हाखौ होनायाव एसे टाइम लायो नों मिन्थिया नामा बुरबाव नों मानो खोथाखौ बुजिया बे न'खौ मानो सेफायनो नागिरदों नोंलाय मानो सेफायगोन गासैखौबो नों थानाय न'खौबो सेफायगोन आरो नोंनि हिनजाव क्लिअपेट्रा थानाय न'खौबो सेफायगोन गासैखौबो सेफायजोबगोन नोंनि खर'आ खामानि होमारला नामा खामानि होनायखायनोथ' जेसिबि लानानै उरनो नागिरदों आं नोंनि न'खौ नोंखौबो उरगोनसो आं मिथिबाय बेनिखायनो आंनो दानो 50 बिगा हाखौ लिरनानै होदो आरोबाव नैबे बिल्डिंखौ आंनो होदो नङाबा आं बे बिल्डिंखौबो नोंनोबो होआ आंबो लाया जागोन गासैबो जागोन बिदि हाखु दाखु नङा आंनो सप्तासेल' टाइम हो होमबानो नोंनो आं लिरनानै होजोबगोन आंखौ थगायाखैथ' मानो थगायनो नोंनि बेफोरबायदि डिस्टार्बखौ नायबाय थानो हागोन नामा आङो बेनिखायनो दा देवबाराव फै लिरनानै होजोबगोन आं आच्छा दे देवबाराव लिरनानै होआबा ओइबारबा हले बमासो गावखाबाय डाइरेक्टनो मिथिबाय बमा हाय बानलु बेदां मा खबर मा ओंख्रि जाखो मानो नांगौ नोंनोलाय आंनि ओंखाम ओंख्रि जानायखौलाय मोनजाफागोन ना मागोन नोंलाय नङा ओरैनोसो सोंदों बानलु बेदां ओमफ्राय माखौ नायबाय थादों नोंलाय आंनि स्कुटिखौ ना आंखौ बे स्कुटिखौ बबेनिफ्राय लाबोखो नों बे स्कुटिया आंनिसो दा बबेनिफ्राय बायनानै लाबोखो होननानै सोंदों आं बे स्कुटिखौ आं सेकेन्ड हेन्डआव बायनानै लाबोबाय जोंलारि होननायनिफ्राय जोंलारिया स्कुटि फानदों मानो स्कुटि फानखो बेलाय ना आंनो होनो थाखायनो स्कुटिखौ फानब्रबाय बेलाय आच्छा बुंलाय बेसेनि बायखो नोङो 45,000 आव बायदों आंहा बे स्कुटिखौ आंनो नांगौ मानो नांगौ नोंनोलाय आंहा सेकेन्ड हेन्डनि बायनानै लाबोदों नोंनो आं फैसा बारा होगोन बे स्कुटिखौ आंनो नांगौ नोंनोलाय मानो नांगौ आं होआ माथो बेसेबां नांगौ नोंनो आं बेखौ 45,000 आव बायदों आं नोंनाव सोंदों बेसेबां नांगौ नोंनो एसे जबरदस्ति आंहा बेसेबां मोजां बायनानै लाबोखानायखौ नोंनो मानो फाननो आंलाय नोंहा शोरूमाव थांनानै बायहैनो हाया आंनो बेखौनो नांगौ बुं बेसेबां नांगौ फैसाया बेसेबां होगोन नों आंनो आंजों पां-फुं खालामबाय थानाङा आं 80,000 होगोन नों गोदान बायनानै लाहैथां मा होनखो 80,000 नों आंखौ थगायाखैथ' गासैखौबो गावबायदि थगायसुलि साननाङा नों आं थगायाखै माथो आं नोंनो फैसाखौ हरगासिनो स्कुटिया गालां जागोन दे खिन्थु आंनो फैसाखौ दानो नांगौ जागोन आं हरगासिनो थेंक इउ बानलु बेदां नों जोबोद मोजां बेखौलाय आं मिथिखायो हेलौ ओइ फैलायबाय आं दिनैनि भिडिअआ गुसुं जाबाय गाबोननि भिडिअखौ गोलाव लाबोगोन सिन्था खालामनाङा आरो एपिसोडाबो धामाका जागोन बेनिखायनो दिनै गुसुंखौबाबो नायदो मानो होनोब्ला दिनै भिडिअ लाबोनायनि थांखि गैथारामोन मानो होनोबा हाखु दाखु जाबाय खामानिबो दङमोन अब्लाबो नोंथांमोननि गोसोखौ माने माबा खालामनो लाथिख' खालामनो गोसो गैया माने बेनिखायनो नोंथांमोननो गुसुंबाबो लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो सापर्ट होलायगोन आरो थांनाय एपिसोडफोराव जेरै कमेन्ट खालामनानै गावबा गावनि रायखौ हरदोंमोन आरो कमेन्टखौ नोंथांमोना नाइस भिडिअ नाइस होननानै बुंनाङाब्रा नोंथांमोननि एक्सपिरियेन्सखौबो शेयार खालामनांगौब्रा नाइस भिडिअ नाइस बिदिबा बारा थिग मोनाना नोंथांमोना खोन्थानांगोन माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों माबायदि लुबैयो माबायदि जानांगौ बेफोरबायदिखौ हरनांगौब्रा दे होमबालाय नोंथांमोनखौ गाबोननि एपिसोडआव गोलावैनो नुलायसिगोन होमबालाय बाय बाय गुड नाइट टेक केयार माने आं मोनसे जायगायाव फिल्म नायनो नागिरदों थ' सोर डेमन स्लेयार नायगोन कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै हर जायफोरा एनिमे नायनानै मोजां मोनो दे अके बाय बाय